हमजा कन्स्टिट्युएन्सि एकदम सिमना बर्डार ओ तामपुई एरिया हमजागो म एक्चुअली साना थांगा ओंखाय बिनि न'खौ जों आगे एकबार फाय थांखा ओंखाय फायमानि आगोलो बिनि जे न'खनि कन्डिशन दै कलाई दंमानि गावमरक एकदम चिनि एरियानि बिसिंगो एरियाबो किसा बेकवार्ड जागा ओंखाय बिनि मुखै जावा मलसम जों अमनो नुगै चिनि पार्टिनि हयते जों जे मानसाक बनाफ्रो तीन पाइ रिनायनि जों सालायमानि दङ ओंखाय जों तिनि बनो तीन पाइ बुदि फायखा ओंखाय जों अरो सालसा फाय बिनि न'क पुरा जों तां खालामनानै बगै जों वान सक लाइजाक अलरेडि ओंखाय ताबो किसा जों काट बिनि पालरक से रेडिं सगियाखौ ओंखाय पालर रेडि खायाखै जों अरो चिनि पार्टिनि ओंगैनो जों अरो फाइबो न'र तां खालामलायनायनि जों कक रजाक आरो चिनि ककनि मथे जों आफ्रो तिनि तीन पाइ फेग्राखा आरो ताइ बनो जों जे मानसाक ताइबो दाखि दाखि बि न'क अवाति फाइनेन्स सेकानो तांनानै जों कक साबलायखा गरो फाइ सकपायखा चिनि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट बरंना अर्जुन ताइ चिनि वाइटिपनि प्रेसिडेन्ट सुरज ताइ चिनि जत अरो मेम्बार दङ चेयारमेन दंपायो ताइ चिनि सिक्रेटारि जतन दंपायो जों एक्चुअली साना थांगाखै चिनि तिप्रा सेरियाव माहाय न'क सरकारनि फेसिलिटि माया गोबां मा दं हायसे बिगत थांनाय 30-35 बছর सिपिएम गभर्नमेन्टनि जिमिनो चिनि बर' तो गरीब बर' जतन सिव जों सरकारनि फेसिलिटिबो थिगबाबो जों मानिया आरो तिनि साना थांगाखै चिनि ब्लकनि हयते बहायनो गावमा प्रधानमन्त्रिनि हयते न'क रहर जागो किन्तु बेनिफिशियारि राइट पर्सन जागाव थांस गैया तान बगै हिमान कारणखै बिगत प्राय 5-7 बছर न जतन साइमानो म इलेक्शन खाइजे गया तिनि विलेज कमिटियाव विलेज कमिटिनि जे डेभलपमेन्ट वर्क रक तिनि प्रपार ब्लागे जों इमप्लिमेन्टेशन खाइमानि आंगै दं गावबा सम्पूर्णभावे जों वानसगो जे चिनि बनो একটা जे डेभलपमेन्ट हयते जे कुसु कानानि चनो सुजुग रिया हायसे ओंखाय अम हाय न'क जों कामा नुग हायसे हाबेन बिनि न'क टाइप हामगैयानो बगै जों तिनि आपादत अर कासे खाइग्राखा जों बसकां दिनाव जों जेसेमा जों हेल्प खाइनो चिनि बुबाग्रा नेतृत्वे कारण चिनि बुबाग्रा चनो बनो सावो जे साकाय फनो चिनि बनो जों हेल्प बाखाइनो अम सरकारनि फानो ओंनि आफान दंथों सरकारनि फानो दंथों जेस बंथों चिनि फार्स्ट टारगेट जों तिप्रासनो हेल्प खाइनानि जेबो न खुंख्रै जेबो टं थाइख्रिनो जों टं थापन जों एटलिस्ट रिमा खांखै जों जेसेमा जों जतन जों रिमाया हायसे जेसेक मासा जों हेल्प खानो बगै चिनि बुबाग्रा चनो दागे जागांबै जों तिनर फाइ सपयै चिनि जावा मसन नग फाइ जों जेमा 3 पाइ गलां खाबनो जों नगबो थांगोन बनो वाति फाइनेन्स का हामबाय ani kok kesarmong joton angle putir pramothai mane obono nang bekhari we ekdom puilan chimino je ang chongtino tini sarkaro kichu maya haike ang tongkha nokong maya sarkaran babe जों facility krei obahai kerok tong angke no ang saya phano borok nugui ang nori phaikanok ang brong sako an khapang bai hambai maru joton borok no kebda emoy e bisingtei kisa tangai klang thangka abo sangna abo nok kisi chini sarok nuk phaimana abo nok khibiui abo tangai ri mane borok borok saka abo ang hambai maru voter ya botabo bom pinogoni voter kai bocini area phai tong phaikya kan bagi cheng bana belai khairek chuchu nuguino enu boson kun demand kare bini haisi chinor bo kun demand khaya chini amsini lokoroson nugui sahar ka kai taku kisan chini boga dagi jamna sahar ka ke cheng kisma chung suban hin chung wan chole bani thais ar kokore cheng nang tawona di cheng na pura nok phai tang do hambai